एक्सिलेन्स इन बड' लिटारेचार एवार्ड 2026 खौ आजावखांनायनि उनाव गावनि आंगो देरायाव सफैबाय अलंबार मुसाहारिया। बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय उदालगुरि गामिनि 2022 मायथाइनि लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि अलंबार मुसाहारिया आइकेन फाउन्डेसननिफ्राय एक्सिलेन्स इन बड' लिटारेचार एवार्ड 2026 खौ आजावनायनि उनाव आंगो देरायाव सफैबाय। बड'लेण्डनिफ्राय अलंबार मुसाहारिनो गावनि गांस्नि बिजाब सेबखांना फोसावना एसेब्लाबो बर' थुनलाइयाव बिहोमा होनायनि थाखाय आरो समाजारि हाबा हुखायाव बावसोमनायनि थाखाय आइकेन फाउन्डेसना एक्सिलेन्स इन बड' लिटारेचार एवार्ड 2026 खौ होनाय जायो। बे बान्थाखौ 15 आगस्ट खालारखालि रेडिसन ब्लु हटेल निउ दिल्ली द्वारकायाव गासै 90 बान्था मोनगिरिफोरनि गेजेराव बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय उदालगुरि गामिनि अलंबार मुसाहारियाबो आजावदोंमोन। दिल्ली सरकारनि रांखान्थियारि बिफाननि बारग' मन्थ्रि राजा कुमार आनन्दनि आखाइनिफ्राय गावनि एक्सिलेन्स इन बड' लिटारेचार एवार्ड 2026 बान्थाखौ आजावो अलंबार मुसाहारिया। मख'नो गोनांदि अलंबार मुसाहारिया 2014 मायथाइनिफ्राय जागायनानै 2026 मायथाइसिम गासै मोन 7 बिजाब दिहुनबाय। बिनि गेजेरावनो बिथाङा 2022 मायथाइयाव गांफुजानाय मासे दाव सुंद' सल' बिजाबाव भारत सरकारनिफ्राय साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादोंमोन। अलंबार मुसाहारिया एक्सिलेन्स इन बड' लिटारेचार एवार्ड 2026 खौ मोननो हानानै गोजोननाय फोरमायदों। दानिया फैदो अलंबार मुसाहारिया खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो मिथिना लायो। बेयो आइकेन फाउन्डेसन, बेयो मोनसे एनजिअ। बे एनजिअआ थांनाय 8 बोसोर जाबाय होनाया, देग्लाय 8 बोसोराव आगान होबाय 2026 मायथाइयाव नेशनेल हुमेनिटेरियान एक्सेलेन्स एवार्ड 2026। बेहाय खैबाता माने हाबाफारिखौ लानानै बिथांमोना बान्था होनाय जायो। बे बान्थायाव माने गासै भारतनि गेजेराव मोनफ्रोमबो लेंगुवेजनि आरो मोनफ्रोमबो रायजोनिफ्राय साफा साफा महरै होनाय जायो। लोगोसे देग्लाय 2026 मायथाइयाव आंनो बिथां आइकेन फाउन्डेसन मोनसे एनजिअ हान्जाया एक्सेलेन्ट इन बड' लिटारेचार एवार्ड 2026 खौ आं अलंबार मुसाहारिनो होनाय जादों। आरो बे बान्थाखौ आंनो होनाय जादों, आं 2007 मायथाइनिफ्राय लिरनानै 22 मायथाइसिम गांस्नि बिजाब सेबखांनानै फोसावबाय। लोगोसे आं समाजारि बिथिङाव आं गावखौनो बावसोमदोंमोन, जेरै थुनलाइनि हाबाफारियावनो जा गुबुन गुबुन हाबाफारियावनो जा। बेखौ हगारनायनि जुनै आं आंनि मोनसे फिसा बाय'ग्राफि महरै बिथांमोननो गथायनाय जादोंमोन। जाय बाय'ग्राफिखौ बिथांमोना बानस'नानै लानाय जादोंमोन आरो बानस'नानै बिथांमोननि सेलेक्सन कमिटिया सायख'नाय जादों। सायख'नायनि गेजेरजों आंनो बे एक्सेलेन्ट इन बड' लिटारेचार एवार्ड 2026 बान्थाखौ होनाय जादों। लोगोसे आङो 2022 मायथाइयाव लाइमोन साहित्य एकाडेमि बे बान्थाखौ मोननो हानाय जादोंमोन भारत सरकारनिफ्राय। आंनि 5थि बिजाब गांफुजानाय मासे दाव सुंद' सल' बिजाब बेनिफ्राय सायख'नाय जादोंमोन। लोगोसे 2021 मायथाइयाव आसाम सरकारा खनसेयारि अनसुंथाइ होनाय आसाम भाषा गौरब बे अनसुंथाइ माने बान्था माने अनसुंथाइखौ आंनो होनाय जादोंमोन। बे माखासे मानि बाय'ग्राफिखौ आंनि होनायनि थाखाय बिथांमोननो आइकेन फाउन्डेसननि बिथांमोननि वेबसाइटआव आंनिफ्राय जा गथायनाय जादोंमोन, बे गथायनायनि जुनै बिथांमोना आंखौ सायख'नाय जादों जोंनि आसाम रायजोनि सिङाव थानाय बड' लेंगुवेजनिफ्राय। नोंथाङा बेखौ मोननो हानानै माबायदि मोनदों? थारैनो आं जोबोद गोजोननाय मोनदों। बे बान्था आजावनायाव जोंनि गासै भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय नुजाथिफैनो हानाय बिथांमोना बाहागो लादोंमोन। जेराव पद्मश्री एवार्ड बान्था मोननो हानाय 2023 मायथाइयाव मोननो हानाय बिथाङा महाराष्ट्रनि, मुङा हिन्जाव मानसिमोन, मुंखौ आं बावबाय। बिथांजों फट'बो लानाय दङ, साननैसोनि उनाव आं हगारनाय जागोन। लोगोसे पद्म भुषण बान्था मोननो हानाय बिथांमोनाबो बे हाबाफारियाव दंमोन। लोगोसे जोंनि आसामनिफ्राय सासे मुस्लिम सुबुं, बिथाङाबो समाजनि हाबा मावनो थाखाय बिथांनोबो ससियेल वार्कार इन
आसाम बे महरै बान्थाखौ बिथांनो होनाय जादोंमोन। लोगोसे आसामनि हिसाबै जों सासे मुस्लिमजों माने एसामिस लेंगुवेजनि आरो बर' लेंगुवेजनि हिसाबै आं मोननो हादोंमोन। साथाम मोननो हादोंमोन आसामाव। नोंथाङा बे बान्थाखौ मोननायनि थाखाय नोंथाङा सासे जाफुंसार सुबुं होननानै गावखौ गनायना लानो हागोन नामा? थारैनो आं जाफुंसार जानो हादोंना हायाखै बेखौ मिन्थिनो हाया आरो बुंनानै फोजोबनो हाया। आं माने बान्थाखौ आंनो होनाय जादों। बान्थाखौ आं थारैनो गोसो गोथारै आजावनानै लानाय जादों आरो उन समाव आं माबायदिहाय समाजनि, हारिनि, हादोरनि माबायदि खामानि मावलांनो हागोन बेखौ समाजा फोरमायसिगोन। नोंथाङा मा बान्था मोननो हादों? बे नैबे समाव बान्थायाव मा आइ दङ? केन फाउन्डेसन होनाय 2022 मायथाइयाव एक्सेलेन्ट इन हिउमेनिटेरियान एवार्ड 2026 आव आंनो एक्सेलेन्ट इन बड' लिटारेचार एवार्ड 2022 मायथाइयाव आंनो मोनसे साइटेसन एबा ट्रफि होनाय जादों। लोगोसे मोनसे मेडेल होनाय जादों। बेहाय आई कार्ड मोनसे थायो, बेनिफ्राय भारत उदांस्रि साननि जि मोनसे फालि बेखौबो होनाय जादों आरो। बेयो जोंनि राजथावनि, जोंनि भारत हादरनि राजथावनि रेडिसन ब्लु दारका सेक्टर 13 हटेलाव बेखौ होनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव 300निबो बांसिन माने बान्था मोननाया गासै 90 जन मोननाय जादों। दा बेनि गेजेराव 300निबो बांसिन सुबुंफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार खालामदों।